सिलबान अन्थाइबान्दो मन्दिराव 21थि बोसोरारि फुजा फोरबो फालिदों। गुबुन बोसोराव फालिनाय बायदिनो देग्लायबो बोसोरारि बांग्ला सैत्र दाननि 15 आरो 16 अक्ट'आव सिलबान अन्थाइबान्दो महामाया बाथौ आश्रम मन्दिराव गाजा गोमजायै फुजा होनाय जायो। दिनै फुंबिलियाव आफादनि आफादगिरि बिरेश बसुमतारिया धोरोमारि फिरफिला बिरहोनानै फुजा होनाया जागायजेनो। क'क्राझार जिल्लानि पर्बतझरा महकुमानि सिङाव थानाय दुलिगाव गामिनि खाथियाव सिलबान अन्थाइबान्दो मुङैनो गोबां देब देबिनि माखासे सावगारिखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रा गावबा गावनि धोरोमखौ लानानै गोबां रोखोमनि फुजा होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सिलबान अन्थाइबान्दो महामाया बाथौ मन्दिर कमिटिनि आफादगिरि बिरेश बसुमतारी आरो नेहाथारि रन्देश्वर ब्रह्मआ कमिटिनि सोद्रोमाफोरखौ लानानै फुजा होनो थाखाय नांगौ बायदि हेफाजाब होनायखौ नुनो मोननाय जादों। मन्दिर कमिटिनि नेहाथारि रन्देश्वर ब्रह्मआ फुजा फोरबोनि सोमोन्दै जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों मिन्थिना लानि। जोंनि बे सिलबान अन्थाइबान्दो महामाया बाथौ मन्दिर आश्रमाव जों बोसोरे बिदिनो खुङै खुङै खुंबोनानै देग्लायसिमाव 21 खेब जाबाय। दा बे 21 खेबनि फुजा खुंनायाव दिनै फाल्गुननि सैत्र मासनि जोङो प्रत्येक 15-16आव खुङो। दा बिदिनो देग्लायनि बोसोरावबो जोङो जाक जमगै साननैनि हाबाफारि लानानै बे फुजा हाबाफारिखौ बारहोहरनो आखायाव लाबाय। दा थिग बिदिनो जोंनि सिलबान अन्थाइबान्दो दुलिगाव ओनसोलनि रायजो राजा नायगाव, दुलिगाव, सांमान्दा, फालासगुरि, थिलाफारा जों बिदिनो ओरै खाजिगाव, ओरै फानजानि बुंखा आरो बिजिनि सुबाइजार बेफोरबायदि बाक्सानिफ्रायबो आइ आफाफोर फैनानै बेहाय जोङो जाक जमैनो हाबाफारि फुजा फोरबोखौ खुंबाय थानाय जायो। देग्लायहाय जोङो मोनसे सोलायनाय हाबाफारि लाबोनो सानदों। खारन सैत्रनि 15-16आव जों फुजा खुंनायाव लामानि उसुबिदानि थाखाय फैगौ बोसोराव जोङो ज' बिदिनो रायजो राजा कमिटिजों सावरायलायनानै फैगौ बोसोराव फाल्गुन मासनि 15-16खौ जों थिरांथा खालामनाय जाबाय। दा थिग आइ आफा रायजो राजाया जाहाथे बे फुजा फालनाव जाक जमगै बाहागो लाफैयो, आं बेखौनो खावलायनानै जोंनि सिलबान अन्थाइबान्दो मन्दिरनि गाहाय नेहाथारि जानानै एसेखिनिसिम बुंनानै एसेयावनो फोजोबबाय। थांखिया बाहाय जोङो दिनैसिमबो मोजाङै हमदांस' हायाखै। खारन बाव अन्थाइयावनो मोनसे सोमोनांथाव आखिनि हिनजाव मानसिनि आगान दं आरो बाहायनो मोनसे सोमोनांथाव जिनिस दंबायमोन, जों नुफैयाखिसै। बाव अन्थाइजों बान्दो थेनाय बे दङमोन जाहैबाय। आरो मोनसेया हरैहाय बारनानै हाजो दरसेयाव नरल बलि होग्रा मोनसे सिनारि दङ जाहैबाय, दाबो दं। मोनसेया जाहैबाय अन्थाइयावनो हांखोजों दाननानै दोननाय बोरला थिर दङ। दा बेखौ लानानैनो बे ओनसोलनि सासे सिसिल माराक होननाया बे ओनसोलखौ दाखिनानै लादोंमोन। बिथांखौ सिमां मोगथां सोफनायबाय थानायलाय बिथाङा गिनानै जोंनो बे ओनसोलखौ हगारना होदों। दा जोङो बेखौ सति पार्बथिनि ओनसोल होननानै बाव बाथौ थानसालि गायसननानै बेजोंनो जों दिनैसिम बिदियैनो दाब दाब देबतानि स्थान होनानै जों आर'ज गाबगासिनो दं। दा बेजोंनो सोलिबोगासिनो दं। बाव मोनफ्रोमबो धोरोमनि सुबुंफ्रा जोङो बाव स्थान होदों। बाथौनिखौ बाथौनो होदों, बिबार बाथौनिखौ बिबार बाथौनो होदों, बुलि बाथौनिखौ बुलि बाथौ होदोंमोन। दा बुलि बाथौ हिसाबै इसेबां नांथाबैलाय ब्रह्म बाथौनिखौ ब्रह्मनिखौ जों ब्रह्मनो स्थान होदों। दा बुलि बाथौ हिसाबै एसेखिनिसिमाव दिनैसिम आग्रह जायाखै। दा जोङो बाहाय बिमा महामायानि नामै फारौ जरा, हांसो बा बोरमा। बुलि होयोमोन। दा बेखौबो जोङो सोलायनायनि नामाव देग्लायनिफ्राय बे आइ आफामोननो जोङो बुलिखौ होले होननानै थिरांथा लाबाय। देग्लायनिफ्रायनो जोङो बे हांसो, फारौ, बोरमा बेखौ बिमाफोरनि नामाव हगारनानै देग्लायनिफ्राय जोङो बे बिबार बाथौजोंनो फालिलांनो होननानै आखायाव लाबाय।